Hi guys, खुलुमबाय कामसार बर' चेनेल जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनाय जाबाय। दिनै मोनसे टपिक लाना फैदों। बेयो नखर संसारनि। गतिके जों सानैसोनि गेजेरनिफ्राय गोबां नायगासिनो दं ससियेल मिडियायाव। जाहाथे भुमिका बिनानाव आरो लोगोसे एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड चेनेलनि बिगोमा फंबाय लोगोसे बिनि अनसुलि बिसि बे साथामनि गेजेराव कन्ट्रोभार्सि जानाय। स' जों बेखौनो खावलायनो नागिरो जाहाथे बे भुला गिबियावनो आं चेनेलनि बुंनो थाङो जे एन्टारटेनमेन्ट फंबाय आरो भुमिका बिनानाव बिसोरनि सानैनि गेजेरावनो जादों भुला। गतिके बयबो सानगोन जे गावनि फिसाइखौ सोरबा जुदि सिथाब सिथाब जुदि फटक लायोबा बयबो दुखु मोनगोन। बेखौ बिखायनो पस्ट खालामबाय दां। नाथाय बेखौनो लानानै एसेबां ससियेल मिडिया प्लेटफर्माव दावराव दावसि खालामबाय थानाया मोजां नङा। स' बेखौनो बर' माहारिनि जानानै जोंबो चेनेलफोरा फिसाबाबो जोंबो खावलायनो नागिरो जाहाथे बे कन्ट्रोभार्सियानो साथामनि गेजेराव कमप्रमाइस खालामनानै जाहाथे स्टप खालामनाय जायो। मानो होनबा जोंनि बे जायखिजाया ससियेल मिडिया प्लेटफर्मा गोबां गुनि गियानि मानसिफोरा सालायो नायो सिनियर सिटिजेनफोरा। गतिके जों लाजिनांगौ एसे माने जोंनि नखर संसारनि बे दावराव दावसि मोजां गाज्रि रायनायखौ बे ससियेल मिडिया प्लेटफर्माव जाहाथे हगारा। जाहाथे मोजां रायलायनायजों जाहाथे बे समयसाखौ समाधान खालामनाय जायो बेखौनो खावलायनाय थाबाय। स' बेखौनो खावलायो जाहाथे आरो माखासे जोंनि इउटिउबारफोर माखासे थायो सोरनिबा क्लिप लानानै जाहाथे भाइरेल खालामना होयो जाहाथे गावनि भिउ मोननो थाखाय जाहाथे मालायनि संसारखौ अर फोजोंनानै गाव जा भिउस लानो नागिरनाय बियो मोजां नङा। गतिके बे खामानिखौ मालाबाबो मावनो नाङा आरो लोगोसे मालायनि संसारखौ सिफायनाया मोजां खामानि नङा। स' बेखायनो खावलायो बयबो जाहाथे मोजाङैनो था आरो साथामबो मिलायनायनि गेजेरजों जाहाथे बिसोरो सिगां जाबायदि संसार जायो सानैया बेबायदिनो सोलिनो नागिर। आरो लोगोसे गिबियावनो गावनि नखर संसार बिनि उनावसो ससियेल मिडिया प्लेटफर्म। मानो होनबा जेब्ला एन्टारटेनमेन्ट आरो बिनि अनसुलि बिसिया समायखिरा लादोंमोन हाबा जालायदों। स' रायजो राजाफोरखौ लानानैसो हाबा जादोंमोन बिसोरो। थ' ससियेल मिडिया प्लेटफर्मखौ लानानै खालामाखैमोन। गतिके सिगां गावनि संसारखौ नाय बिनि उनावसो बेफोर खामानि। गतिके मानसिफोरा सानो ससियेल मिडिया प्लेटफर्मखौ जों मानसिफोरानो बानायदों नाथाय मानसिफोरखौ फिसा क्लिपनि थाखायनो बेसेबां दावराव जादों। स' आं बानायनो गोसो गैयामोन। इउटुब खुलिबानो बे कन्ट्रोभार्सिखौनो नुयो। बेखायनो आंबो एसे बानायबाय जाहाथे नोंथांमोना जाहाथे मोजां रायलायनानै भुमिका बिनानाव आरो लोगोसे एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि बिगोमा फंबाय आरो लोगोसे बै अनसुलि बिसि नोंसोर साथाम सावरायनानै जाहाथे नोंसोर मिलायनानै बे कन्ट्रोभार्सिखौ स्टप खालामबानो जाबाय। आरो लोगोसे भुमिका बिनानावा एसे गुरै निमाहा बिनांगौ। मानो होनबा बिसोर हाबा जाखानाय आरो लोगोसे आं बुङो जे एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड चेनेलनि बिगोमाखौ जाहाथे नोङो सेंग्रा नङा हाबा जानाय मानसिया एसेबां बिदि जानाङा जे केपासिटियाव थानांगौ। गतिके बेखौनो खावलायबाय जाहाथे जायफोरा आंनि चेनेलखौ मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालाम जेसेबां हायो। आरो लोगोसे जायफ्रा गोदान फैदों आंनि चेनेलाव जाहाथे साबसक्राइब खालामना लायो बेखौनो खावलायनाय थाबाय।